हारिमु आफादा गाबोन सेथि खेबनि थाखाय जोङो फालिनो नागिरदों। दा बेनिखायनो आङो बर'नि मेलेमजिबि दैदेनगिरि गासैनिसिमबो आङो मिथिहोनो लुगैदों। जोङो दुलाराय बर' हारिमु आफादा गाबोन 9 नभेम्बर खालि बिथांनि जे गोथार जोनोम सानखौ जोङो फालिनो थाखाय जोङो आखायाव लादों। बेनिनो जोङो गाबोननि हाबाफारिफोरखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानदों। जोंहा 9 रिंगानिफ्राय हाबाफारिया जागायगोन। जोंहा दुलाराय बर' हारिमु आफादनि गोथार फिरफिलाखौ जोंनि मुस्रि बिजुवेल नेलसन दैमारि, जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिथाङा बिरहोगोन। आरो फुंनि 9:30 जानाय लोगो लोगो जोङो अस्थाद गामि बेखौ बावजेनगोन मुस्रिमा कुमारि नार्जारि, बिथां अस्थाद कामिनी कुमार नार्जारिनिनो अनजालि बिसि, बिथाङा बावजेनगोन। आरो फुंनि 10:30 जानाय लोगो लोगो जों मोनसे बिथांनिखौ जे जोङो गोसोखांनानै बिथांखौ मान बावनानै जोङो मोनसे सावराय मेल, बिथांमोननि जे जारिमिनखौ जोङो बुरखांनो थाखाय, बिथांनि मावलांनाय हाबाफोरखौ जोङो बुरखांनो थाखाय जों मोनसे सावरायमेल लानाय जादों। बे आयदानि मुङानो जाहैबाय बर' हारिमुआव अस्थाद कामिनी कुमार नार्जारिनि बिहोमा। बे आयदाखौ जोङो गोबां रोंगौसारफोर बिथांमोनखौ हांख्रायनानै जोङो लानाय जादों। आरो बेखौ दैदेनगोन मासिगिरि महरै मुस्रि रहेन्द्रनाथ ब्रह्म बोसोनगिरि, दुलाराय बर' हारिमु आफाद। बिथाङा बे सेमिनार एबा सावरायमेलखौ बिथाङा मासि लानानै दैदेनगोन। आरो बराय बिबुंथि हिसाबै जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा होगोन। आरो बे जर'खा सावरायमेलनि गेजेरजों जोङो मोनसे गेवलां सावरायनाय एबा गेवलां मेलबो लानाय जादों। दा बे मेलखौ जोंनि मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बेखेवनानै होफैगोन। आरो बेयावनो गाहाय आलासि महरै हांख्रायनानै जोंजों लेंहरजादों मानगोनां मुस्रि प्रमद बर' गाहाय मावफुं सोद्रोमा बिटिआर, बिथाङाबो जोंनि बे सावरायमेलनि गाहाय आलासि महरै नुजाफैगोन। आरो फुंखा सुबुं महरै जोंजों हांख्रायनानै लाबोजादों मुस्रि हिराचरन नार्जारि, सोनाब बेंगल सरकारनिफ्राय ताम्रपत्र बान्था मोनगिरि आरो आफादगिरि वर्ल्ड बड' हिस्ट'रिकेल ससाइटि, बिथाङाबो सासे फुंखा सुबुं महरै बाहागो लाफैगोन। आरो मुस्रि गणेशम बसुमतारी, आजिरा मोननाय फोरोंगिरि आरो समाज सिबियारि बामोन खुरानि, बिथाङा अस्थाद कामिनी कुमार नार्जारिनि उन्दैनिफ्राय लोगो मोननाय सासे हारिमु बिथिङाव मिन्थिनाय, बिथांखौ मोजाङै मिथिनाय गणेश्याम बसुमतारी, बिथाङाबो फुंखा सुबुं महरै बाहागो लाफैगोन। आरो सायख'जानाय बिबुंथिगिरि महरै जोंहा मानगोनां रायजो सभानि MP मुस्रि रोनगोरा नार्जारि, बिथाङाबो सायख'जानाय बिबुंथिगिरि महरै जोंनि गेजेराव नुजाफैगोन। आरो सायख'जानाय बिबुंथिगिरि महरै डक्टर प्रसन्न गगৈ, संगीत नाटक एकाडेमि बान्था मोनगिरि, बिथाङा डाइरेक्टर नर्थ इस्ट जन कालचारेल सेन्टार डिमापुर, मिनिस्ट्रि अफ कालचार, भारत सरकार, बिथाङाबो गाबोन जों खावलायनाय बायदि नुजाफैनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंहोफैगोन होननानै बिथाङा जोंनिसिम खौरां दैथायहरदों। आरो जोंहा जर'खा आलासि महरै नुजाफैगोन डक्टर सुरत नार्जारि, आफादगिरि बर' थुनलाइ आफाद, बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाफैनानै जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होफैगोन होननानै जों मिजिंथिदों। आरो जोंनि जर'खा आलासि महरै मुस्रि लरेन्स इस्लारि, MLA सानजा क'क्राझार बिजाबनि, बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाफैगोन होननानै दिनैसिम खौरां हरनानै जोंखौ थुलुंगा होदों। आरो गोबां MLA, EM, MCLA आरो गोबां हारिमु बिथिङाव रोंगौसारफोर आरो जोंनि महरगिरि आरो मोसाखावरि, बिथांमोनहाबो नुजाफैगोन। बिथांनि जे गोथार जोनोम सान फालिनायाव बयबो जोंखौ मदद होफैगोन होननानै गोबां बिथांमोनहा जोंनिसिम खौरां हरदों। आरो आसा खालामदों जे गाबोननि जानो गोनां बे
97थि जे अस्तार कामिनी कुमार नार्जारिनि जे जोनोम सान फालिनाया बयनिबो मददजों जाफुंसारगोन होननानै आङो दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय मिजिंथिनाय जाबाय। मोनसे गोथार हाबाफारियाव जे साफ्रोमबो जोंनि क'क्राझार ओनसोलनि आरो गुबुन गुबुन ओनसोलनि रायजो राजा, हारिमुखौ मोजां मोनग्रा, हारिखौ सिबिग्रा, मेलेमजिबि दैदेनगिरि बिथांमोनहा जाहाथे बे हाबाफारियाव नुजाफैनानै जोंखौ जाहाथे मदद होफैयो, आं बेखौ खावलायबाय। आरो जों दुलाराय बर' हारिमु आफाद हिसाबै गुबुन गुबुन जिल्लानि जोंनि दैदेनगिरिफोर, हारिमुनि दैदेनगिरिफोर, मोसाखावरि, रिंगु दामसा बिथांमोनहाबो नुजाफैगोन। आरो जोंनि क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि बेफोराव थानाय जोंनि रिंगु दामसा हान्जा बिथांमोनहाबो लोब लोब फैनानै बाहागो लाफैगोन जोंनिसिम खौरां मोननाय जादों। आङो बेनिखायनो खावलायदों जाहाथे बयबो जोंनि साफ्रोमबो हारिमु मोजां मोनग्रा रायजो राजा, मेलेमजिबि नोंथांमोनहा बयबो जाहाथे जोंनि बे हाबाफारियाव नुजाफैनानै हाबाफारिखौ जाफुंसार होफैयो, मदद होफैयो, आं बेनि थाखाय खावलायहरो।